बाक्सानि सुग्रेंबारियाव 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय आरो 22थि खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारि। बाक्सानि सुग्रेंबारियाव गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादजों दानानै होजानाय बानजाय आफाद सुग्रेंबारि गामि रायजोनि हेफाजाबजों 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय आरो 22थि खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 10 नभेम्बर खालारखालि सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजा मेहेरगोनाङै खुंफुंनो आखायाव लादों। खारिजा बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सैतेन्द्र बर' कसारिया गाहाय खुन्थाखौ गायो। बेजों लोगोसे प्राइमारिनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। बे समाव दंफैयो आङो बाक्सानि बर'थ थानानि बेन्दोङाव थानाय सुग्रेंबारि गामियाव बिथांमोना 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय आरो 22थि खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा मोनसे हाबाफारि बिथांमोना खुंफुंनो आखायाव लादों। बे समाव जोङो बिथांमोनाव दिनैनि बे समाव मा हाबाफारि थांदों बेनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन। बे आफादगिरि जों बिथांनाव जों माखासे खोथा मिथिनांगोन। नोंथांमोना दिनैनि फुङाव मा हाबाफारि थांखो ओरैनो सोमोन्दै? गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि हामलायथि बावहरग्रोबाय। दा दिनैनि जिथु फैगौ जोंना 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो 22थि जोंनि प्राइमारि बर' साहित्य सभानि बोसोरारि जथुम्मा फालिनायखौ लोब्बा लाखिनानै जोङो फैगौ 16 नभेम्बराव जानो गोनां जिथु बर' थुनलाइ आफाद बेनि गाहाय खुन्था गायसननाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। ओरैनो मब्लानि ओरैनो सोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन? बे हाबाफारियाव जोंहा गाहायै आलासि महरै बाहागो लाफैगोन जगदीश चन्द्र बसुमतारी, बेनिफ्राय अरुण चन्द्र मोसाहारि बिथांमोना जों गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। सानबेसेनि हाबाफारि लागोन? बे हाबाफारिखौ जों सानसेनि थाखाय सानसेनि हाबाफारि हिसाबै जों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। ओरैनो मोनाबिलि हारिमुआव माबाफोर दं नामा? औ, मोनाबिलि हारिमुबो जों खुंफुंनो नागिरदों। बे मोनाबिलि हारिमुआव जोङो माखासे दामग्रा देग्राजों लोगोसे मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। बिथां आराधना दैमारि आरो बिथांजों लोगोसे आरो दंबावो जोंहा कस्तकार दैमारि, बिथांमोनखौ जोङो मोनाबिलिनि जिथु रोजाबगिरि हिसाबै जों हांख्रायदों। नंगौ, बिथाङाबो माखासे खोथा फोरमायबाय। लोगोसे जोङो नेहाथारि 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय आरो 22थि खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बिथाङा बेनिनो बानजाय आफाद बा बिथाङा नेहाथारि, बिथांनावबो जों माखासे बिनि सोमोन्दै मिथिनानै लानो। बे समाव नोंथाङा दिनै मा ओरैनो हाबाफारि लाखो? हाबाफारिया फुंनि समाव जोंहा दंमोन गाहाय खुन्थिया गायसंनाय, बियो 10 बाजियाव जानानै थांबाय। बेनि उनाव एसे साहा पाति लोंनानै जों एसे कमिटि माने बानजाय आफादा एसे जिरायदों आरोखि। ओमफ्राय बे हाबाफारियाव प्राइमारिनिफ्राय फैदोंमोन आफादगिरि, ओमफ्राय प्राइमारिनि गोबां माननि माबाफोरा सोद्रोमाफोरा फैदोंमोन, मावथि लोगो बिथांमोना। बेनि उनाव जोंनि समाजनि माबाजों जयै जिरायनानै एसे सावरायलायदों। ओमफ्राय साहा पानि लोंनानै बिसोरखौ जों बिदाय हरनानै एसे सावरायलायदों रांखान्थिनि सोमोन्दै। फैगौ 16 नभेम्बरखौ जों माबोरै गाजा गोमजायै फालिनानै हरनो हागोन बेखौ जों एसे सावरायलायदों आरोखि। जायगाखौ नोंथांमोना मा जायगा होनदों? बेखौ जों सुग्रेंबारि होननानै गोदोनि जिथु जारिमिनारि बे सुग्रेंसुनिफ्राय सुग्रेंबारि गामि जानाय बेखौ जोङो सुग्रेंबारिखौनो लिरदों आरोखि। ओरैनोथ' लिरनायाव सुख्रुंबारि लिरो, खिन्थु सुख्रुंबारिया माबोरै जाखो, बे गामिया माबोरैमोन, गोदो सुग्रेंसु थानायखाय बे सुग्रेंबारिमोन, बेनिफ्राय सुग्रुंबारि, बेनिफ्राय लासैनो अफिसियेल माबाफोरा गुबुन हारिनि जानायलाय बे सुग्रुंबारिखौ बुंनो हायैयाव बिदिनो लासै लासै सोलायलांनानै सुख्रुंबारि जालांदों आरोखि। बे गामिनि जारिमिना बेखिनि। बिजाबफोर बेखेवनाय दं? बेयाव बिजाब मोनसे जोङो जोंनि माबानिफ्राय गामिनिफ्राय मोनसे सुजुनाय दिहुनगोन। बे जाहैबाय सुग्रेंबारिखौनो लिरदों। ओमफ्राय प्राइमारिनिफ्राय मोनसे थाखायो, बेयो जाहैबाय जावरिखां। बेखेवगिरि हिसाबै सोरबाफोर फैगोन नामा? बेखेवगिरि हिसाबै बिजाब बेखेवगिरिया जोङो फनिन कसारि बिथाङा बे बिजाबखौ बेखेवगोन। ओमफ्राय बेनि उनाव जोंहा गोबां माबाफोर दङ, हाबाफारि दङ। बे जाहैबाय थान्दै मेल जथुमनायनि उनाव सानजौफुनि जाखांनानै गेवलां मेल। बे गेवलां मेलावथ' गोबां आलासिफोर फैगोन जोंहा।
जेरै 1 नम्बराव गाहाय आलासि महरै जगदीश चन्द्र बसुमतारी मानगोना जोंनि प्राइमारिनि माने बोसोनगिरि। बेनि उनाव अरुण चन्द्र मोसाहारि बिथाङाबो बिबुंगोरा बिजनि माबानि ओरै बर' बाजार। ओमफ्राय सासे दं EM बिटिआरनि बिथाङा जाहैबाय धनन्जय बसुमतारी। बेनि उनाव बे जोबखांनानै मोनाबिलियाव आरो रंगिना संगिना जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो। बे कालचारेल मोनाबिलियाव हाबाफारियाव जोंहा आलासि महरै फैगोन देंखोगिरि आराधना दैमारि आरो बिथांजों लोगोसे कस्तकार दैमारि बिथांमोना उदालगुरिनिफ्राय जोंनि बे हारिमु मोनाबिलिखौ गाजा गोमजायै खुंफुंफैनो हारिमु मोनाबिलि देंखोखौ मोनाबिलि समखौ बेखेवगोन। बेखेवगिरि महरै जों लादों जोंनि बिबुंगोरा GLC कलेजनि जनिल गयारि बिथांखौ, जनिल कुमार गयारि बिथांखौ आरोखि। रायजो राजाफोरनि सिगाङाव माबायदि मेसेज हरगोन? दा बेनो जोंनिया जों जोबोर खस्थ' खालामनानै जोंथ' हाबाफारिखौ खुंफुंनो लादों। बेयाव जुदि नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैब्ला जोंनि खस्थ'आ, जोंनि बानजाय आफादनि दुखु खस्थ'आ ओरैनो थांगारगोन। बेखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों बरायदों, लोगोसे जोंनि बे हाबाफारियाव गाजा गोमजायै नुजाफैनो थाखाय खावलायदों आरोखि। बेखिनियानो। गोजोन्थों। नंगौ, बिथाङाबो माखासे खोथा फोरमायबाय। गासै रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव जाफुंसार होफैनो थाखाय बिथांमोना खावलायहरदों। बे 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय आरो 22थि खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बिथांमोना मावफुंनो थाखाय आखायाव लादों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।